नै जोंनिखौ मोसाना नायदो आरो दा हिबो लाना नायदो आरो ओरैनो खारना नायदो इसोरो ओमफ्राय नागालेण्डनि जोंनिखौ मोसादो आबैमोन ओइनै मोनसे मोनसे मोसाना नायदो आरो एबार मेघालयानिनो ओइनै दिनैलायनो उन्दुनो होआनो मोसागोननो सिक्किमनि एबार सिक्किमनि मोसानायदो सिक्किमनि मोसानायदो सिक्किमनि मोसानायदो मिज'रामनि मोसासिगोन एबार अरुणाचलनिखौ मोसाबाय दा हारियाना आबैया डेन्जार इंलिस रायलायनो गोलैयो ओइनो त्रिपुरानि इसोर डिस्टार्ब खालामनाय नै दिनै आइ नै गोसोम गोसोम आइ साइडथिं हौवाफोर थायो आरो ओमफ्राय नै जोंनिया इखिनियाव हिन्जावफोरा थायो ओमफ्राय होनदों आरो डिस्टार्ब खालामनाङा होननानै ओमफ्राय मैयायो हौवाफोरा हाल्ला खालामनायखाय जोंनिया खालामदो आरो मणिपुरनिनो एबार जोंनिखौ मोसाखांबाय जोंनिखौ रोङाखै काटाखालि इन्जय खालामदो जोंनिया नै इन्जय नागालेण्ड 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 नै गान दामनायदो मा मोसायो नायगोन र' नै मोसाबाय थादो नै गासैबो ओइ आलाया आलाय आं थांनो बायदों आं मोसानो बायदों माया फैसा सारलायलायो नामा
मोसागासिनो खाथियाव फैथारबाय आरो आङो gila miệng bay răng ấy này đây mới sạch đi ये sao lại ạ मोसाखांबाय रंजाखांबाय बिसोरो ओमफ्राय आङो भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय उन्दुनोसै गुड नाइट बाय